नोंथाङा मा मावबाय दं? नेटनि जेखाय बा बरिया बेफोरनो आरोना बरिया जादों माथो ना नोंथाङा फानोसो बेफोरखौ नङा होमबा बेसेबांसो लायो ओरैनो बेफोरखौ 500 ना नोंहाथ' नैफोरखौ नेटफोरखौ बायनासो लाबोदों नङा होमबा रिपेयारिंफोरबो थानायथ' बोरै बोरै गोजा रिपेयारिं बानायो नामा? बे खबाय जागोन आरोखि ना सेम बेफोरबायदि खबाय जागोन आरो ना बिदिनो मावना जाबाय ओमफ्राय फाननानै ओरैनो नोंहा बेसेबांसो खामायो बायदि ओरैनो दा बेफोर नोंहादि हाबाय दं नोंथाङाथ' हाबाय नङा होमबा हाबाय ओमफ्राय हानानै नैबे बेफोरबायदि जेखाइ बानायो आरोखि ना बे सेल जायोना ओरैनो फाननो हायो सेनफोरखौबो बानायो होमबा बेफोर दा मालायनिसो नङा होमबा बै फाननो होफैदो गुबुनसो नामा अ नै माखाया रडनि अ औवानि नंला बेयो ना ओमफ्राय बिदिनो बानाय बानाय नोंथाङा न'खरखौ सोलिगासिनो आरो ना गथ' गथाय नोंथांनि ओरैनो साबेसेबा सानै बिदि पेटु दं बैसोनो नङा होमबा नै बे बिसि नोंहानि बिसि जाहैबाय बियो माबा बुङो नामा बिदिनो सरखारनिबो मोना नालाय बिदिनो खस्थ' खालामना जायो दा हौवाया जेखाइ खबाइ हेबनानै फाननानै बोथिसे होफैबा बिसोरो फिसाजो ओइ सासे गेदेर नैबे जौ सेरेबफोरबो फानो नामा जौ सेरेब फानो न' बांफोराबो बेनोसै आरो ना बायला जिला बेयावनो थायो बैयाव थायो बै मोनसेयाव बै मोनसेयाव थायो नङा होमबा साइकेल सेरनायावनो बेयावनो थायो गथ'फ्राय नोंहा आलासि होमबा ना दा होमबा बिदिथ' जाथ'सिगोन ना नोंथाङा सरकारखौ माबाफोर खावलायनो लुबैयो नामा दा बिदिनो नोंथाङा आरो मालायनिबाबो औवाबोथ' गैया खोमा मालायनि बायनानैसो माने जेकेटफोरखौ हेबो नैफोरखौ रिपेयारिंबो बानायना हरो आरोखि ना ओरैनो दा नैबे सेन गंसेयाव बेसेबांसो लायो ओरैनो गंसेयाव दे होमबा ना Ada boleh. Kelas ni Jekhai raja ber. Kelas ni Jekhai serba dulu di mana nama? Kelas ni ada di mana? Jekhai ni tak mana? Sari sosok. Are bedi jadi habna kan ada sini uani. Are sini boleh. Torkar sini bukti belah. Kita pasang ini barang kira. Di salah kita mana? Besi. Sini mana gua mama gina dia. Sini mana gua ini barang nak organ apa? Dah sini mana gua thar nang thar gua. Sari sosok nama bang mana gua nak ada ini. Ini kan.
इ जाबाय जोंनि औवानि बानायनाया जाबाय बोसोरसेबो नङा ओरैनो बायलाङो इ बुस्थुखौ जुदि नोंसोर लांनो हायोबा नोंथांमोना ना बोथियाबो मोनजागोन आरो थुरिबो मोनजागोन गेरेन्टियानो 4 बोसोर मारामबो जाया गुनबो जाया माने 4 बोसोरनि सिगाङो माराम जानानै बायोबा गोदान हरफिननाय जागोन कालार हो 4 बोसोरनि सिगां जुदि बायोबा इयाव थारमाने आङो नोंसोरनो गोदान हरनाय जागोन आरो माराम जायोबा कालार हो आচ্ছা नोंथांमोना सानैबो बानायो आरोखि ना ओरैनो बेसेसो टाइम लागोन दा नों बानायनायाव घन्टा लाबाय बेखौ औवानि होनांबाय नङा होमबा बेखौथ' प्लेन बानायजागोन होनबा ना लहानि दानि रायजोफोर बिथाङा हेन्दां बसुमतारी बागमारा जेनेबा नैबे माबानि जेखाइ नांगौबा नेटनि जेखाइ नांगौबाथाय अर्डार लानो हागोन बेसे जेखाइया मदार्न जेखाइ नङा होमबा मदार्न जेखाइ नेटनिसो नामा इयो नेटसो नङा होमबा बेसे गोलैखो इयाव बेसे गोलैखो खिथाब्रा मिथियो ओइ मोनसे इसे जाबाय मा फुटबल बय जादों दा दिनै दसेनो ओंखारबाय नङा होमबा दसे लाबोदो नोंखौ ना गंसे ओंखारबावगोन नामा जेखाइ फार्स्टआव नांला ना हानाया मोजां जानाय बेफोरखौ Ini masih belum buat ibu ini belum ada.